खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 220 कोटी खरसा खालामनानै गावखौनो मानसिनिफ्राय सैमायाव महर सोलायदों, जायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानाय गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय बे बेसेबां सैथो? जापान हादोराव टक' मुंनि 26 बोसोर बैसोनि सुबुङा गावखौनो सार्जारि खालामदों होननाय बाथ्राया गासै नंखाय। बे सावगारिया मोनसे नंखायसो, नाथाय नोंथांमोना सानो नामा बेयो दि थार? जेराव नुनो मोननाय जादोंमोन दि जासो मुंनि सासे सुबुङा सैमा जानो थाखाय सार्जारि खालामनायाव 220 कोटी रां खरसा खालामदों होननानै समाजारि बिजोङाव थांनाय बावैसो सान सिगांनिफ्राय भाइरेल खालामनाय दाबिया नंखाय। बे जाथायनि आन्दोआव जानो हागौ टक' मुंनि सासे जापाननि सुबुंनि मोनसे गोजाम सल'निफ्राय फैदों। बुंनो थाङोब्ला सैमानि खसाबाव 11 आरो 14 लाख रांसो खरसा खालामदोंमोन, 220 कोटी रां नङा। अब्ला नोंथाङा सानो नामा बेयो दि थार? अन्नानै नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। आपार आसामनि दैबानाया दासिमबो मोजां थासारियाव फैयाखै। थांनाय 24 घन्टायाव दैबानाजों आरोबाव 2 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मख'जाथाव दि हादोरसायाव दैबानाजों थैनायनि अनजिमाया सा 100 जाहैबाय। फारसेथिं मोन 7 जिल्लाफोराव 1.37 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा दासिमबो दुखु जार्लायाव गोग्लैनानै दं। रिपर्टनि बादिब्ला हादोरसानि सराइदेव, दरं, गलाघाट, जरहाट, कार्बि आंलं, नगाव आरो शिबसागर जिल्लाफोरा दासान्दि दैबानाजों नाख्रेबजानानै दं। गलाघाट जिल्लाया बयनिख्रुइबो गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय जिल्ला, जेराव दैबानाजों दासिम 7,000सो सुबुंफोरा गोहोम गोग्लैनो गोनां जादों। बेबादिनो शिबसागर जिल्लायाव 40,000सो सुबुंफोरा गोहोम गोग्लैनो गोनां जादों। जरहाट जिल्लायाव 16,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। सुनिबारनि रुजुनायाव मोन 8 जिल्लाफोराव 1.5 लाखसो सुबुंफोरा गोहोम गोग्लैदोंमोन। गासै थासारिया एसे मोजां जादों, नाथाय खैफोदखौ दासिमबो आबुङै खमायनो हायाखै। बिटिसिआव सोमजिदों फिन आरोबाव दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। जों गोबां समफोरावनो खोनानो मोनबाय थायोमोन गुबुन गुबुन जायगायाव गावनि आंगो नखरनि मानसिफोरखौ बुथारनाय, खास्रि-बिस्रि गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारनाय, माब्लाबा बिसि माब्लाबा गावनि गथ' गथायखौ बुथारनाय जाथायफोरखौ जों माब्लाबा माब्लाबा खोनानो मोनबाय थायो। नाथाय बे खेबाव सोमजिदों बर' समाजाव गावनि आंगो बिसिखौनो खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाय। नाथाय मानि जाहोनाव बेबादि बुथारखो? दायनि साजाखौ बेबादि बुथारनायजों समाधान जागोन ना? मख'जाथावदि जाथाया सोमजिदों तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा गेरुवापारायाव, जेराव गावनि असे बिसिखौनो गोबौ सिखाजों होसो होसो दानथारनानै बुथारदों दुथां आखुनि फिसाया। तामुलपुर जिल्लानि दारांगापार गेरुवापारायाव सोमजिदों बे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाया, जाय जाथाया ओनसोलाव आरो गासै बर' समाजावनो गोसारदों दुखु मोननाय फोरमायदों। अबथिरा गावनि असे फिसायनि आखायावनो गोबौ सिखाजों दानथारनायनि जाहोनाव जिउ खहा बिसिनि जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला कुमारिकाटा आउटपस्टनि आवथायाव गोग्लैनाय गेरुवापारा गामिनि फिसाय सोमदोन बसुमतारीनि आखायाव बोलि जानांदों बिसि प्रनिता बर' मुंनि आइजोआ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादिब्ला नखराव सोमजिनाय माखासे दावराव दावसि जाथायखौ लानानैनो 28 बोसोर बैसोनि सोमदोन बर'आ गावनि आंगो बिसि 26 बोसोर बैसोनि प्रनिता बर'खौ होसोनानै न' साखाथिनि लामायावनो गोबौ सिखाजों दानथारो, जायनि जाहोनाव 2 गथ'नि बिमा प्रनिता बर'आ जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायखौ मिथिनानै कुमारिकाटा आउटपस्ट पुलिस बिफाना जाथायथिलियाव थाबैनो सहैयो आरो दुथां आखुनि फिसाय सोमदोन बर'खौ हमनानै थानायाव लाबोनाय जायो। कुमारिकाटा पुलिस बिफाना जाथायनि फारसे गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिनि आयेन बादियै गोख्रों राहा लानाय जागोन। बे बाथ्राखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन थामहिनबा बिसानि 7थि बड' फिल्म एवार्ड 2026 खौ खुंफुंनो बिथा खालामनानै बर्मानि पायनिर एकाडेमियाव गुवारै सावरायनाय मेल जानानै थाङो। 7थि बड' फिल्म एवार्ड 2026 खौ नभेम्बर दाननि 1 खालाराव क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि नब्लाङाव खुंफुंनो थांखि लानाय जायो। 7थि बड' फिल्म एवार्ड 2026 आव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो बेस्ट फिल्म, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट एक्टर आरो बेस्ट एक्ट्रेसआव 1 लाख रां आरो ट्रफी महरै
लोगोसे बान्था होगोन आरो गुबुन साइड मोन 16 आयदायाव 50,000 रां आरो ट्रफी होनाय जागोन। बेजों लोगोसेनो बर' सुंद' सावथुन शर्ट्स मुभि बादायलायनाय आरो भइस अफ बड' मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय खुंफुंनाय जागोन। लोगोसे स्निथि बड' फिल्म एवार्ड 2026 नि हाबाफारियाव बलिउडनि फावखुंगुर लाबोगोनखौबो थिरांथा लानाय जाबायखौ फोरमायो बिसानि आफादगिरि दीपक कुमार रामसियारि बिथाङा। बर' थुनलाइ आरो हारिमुखौ फोजौनायनि थाखाय अदालगुरियाव गागि खन्थाइगिरिनि जथुम लानाय जादों। अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मैया अदालगुरि हारिमु भवनाव खन्थाइगिरि जथुम गोजौ गौरबजों खुंनाय जायो। बे जथुमखौ अदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादा बानजायना होयो। जथुमखौ बेखेवनानै होदोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। बे खन्थाइगिरि जथुमावनो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा फोसावनाय 6 दानारि लाइसि दोरबि लाइसिखौ बेखेवना होयो बेरगाव ब्लक TCLCC नि मासिगिरि बिक्रम दैमारिया। बे हाबाफारियाव अदालगुरि जिल्ला आबोबनि बिबानगिरिफोर, बैसोगोरा आफादनि बिबानगिरिफोर, बर' थुनलाइ आफादनि गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां थावनिनिफ्राय गागि खन्थाइगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन। जथुमाव बर' थुनलाइ, साहित्य आरो हारिमुनि फोजौखांनायनि सायाव जाथायफोरखौ सावरायनाय जायो। गसाइगावनि साबकाटानिफ्राय कासियाबारिसिम लामा बानायनो अन्थाइ खाम्फा गायसनदों BTC-नि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारिया। BTC सोरखारनि फिन बाखनायजाथाव खामानि। रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय लामानि जेंनाखौ सुस्रांनो थांखिजों साबकाटानिफ्राय कासियाबारिसिम लामाखौ गुवारसिन बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों BTC-नि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारिया। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिफाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैफोर आरो BPF दोलोनि माखासे मावथिफोराबो बाहागो लायो। गसाइगावनिफ्राय रायमना माहारियारि पार्कसिम थांनाय बे लामाया गुसेब जानायनि थाखाय रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जायोमोन। मैया बेयो मावफुंजासिगोन होननानै आरोबाव बे लामाखौ गासै 2,48 लाख रांजों 2 किल'मिटारनि गोलावसिन बानायजाग्रोनाय जासिगोन होननानै मावफुं सोद्रोमा बिथाङा बेबादि फोरमायो। चिरां जिल्लानि दुलिगावआव थानाय बाथौ थानसालियाव सोरगिदिं वाल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों MCLA सुकुर सिं मुसाहारिया। मैया 9 आगस्ट 2026 इं अक्ट'खालि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव सोरगिदिं बेरा लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होयो 13 नं सिडली BTC बियाबनि MCLA सुकुर सिं मुसाहारिया। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गाहाय मावखुलियाव सोरगिदिं बेरा लुनो थाखाय 15थि रांखान्थियारि बिथांखिनि जोहै 15 लाख रांजों लुनो थि खालामनाय जादों। बे अन्थाइ खाम्फानि फिथाखौ हास'नानै होयो 13 नं चिरां बियाबनि MCLA मानगोनां सुकुर सिं मुसाहारि बिथाङा। गसाइगावनि रायमनायाव भाइब्रेन्ट भिलेजनि जोहै मोनबा गामियाव बायदिसिना सोरखारनि सुबिदाफोरनि सायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि हाबाफारि। रायमना माहारियारि पार्कनि साखाथि रायमना गामिनि नब्लाङाव दिनै 31 BNSS नि बानजायनायाव मोनसे मेल खुंनाय जायो। मेलाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती आरो MCLA उइलियाम नार्जारिनि नुजाथिनायाव सोरखारनि सुबिदाफोरखौ लानानै गामियारिफोरनि गेजेराव गुवारै सावरायनाय जायो। बबे बिफानाव मा बिथांखि दं आरो बे बिथांखिफोरखौ माबोरै मोननो हायो, लोगोसे बे बिथांखिफोरनि गेजेरजों माबोरै जौगानो हायो बेफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। हाबाफारियाव DC पंकज चक्रवर्तीया बयखौबो गोसो गुवार लानानै सोरखारनि सुबिदाफोरखौ लानो खावलायो। लोगोसे MCLA उइलियाम नार्जारियाबो बयखौबो सुबिदा लानो हानांगौ होननानै थुलुंगा होयो। बे खेबनिफ्राय नोंथांमोना काजिरंगा नेशनेल पार्कआव सेल्फि लानो हानाय नङा। काजिरंगा नेशनेल पार्कआव मबाइल फनफोरखौ बन्द खालामनाय जागोन। दानिफ्राय रावबो दावबायारिफोरखौ मबाइल फन लानानै माहारियारि हाग्रामायाव हाबनो होनाय जानाय नङा। फारसेथिं माहारियारि हाग्रामायाव जिब साफारिनि बेसेनखौबो बांहोदों। काजिरंगायाव रेट बारायनायनि थिरांथाखौ 12 बोसोरसोनि उनाव लानाय जादों। हाग्रानि मन्थ्रि एबा हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा मैदेर आरो जिब साफारिनि बेसेनखौ बांहोनो फोसावदों। काजिरंगायाव जानाय मोनसे रिभिउ मिटिंनि उनाव हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा
फोरमायदों। बे समाव रेलवे साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। जुदि नोंथांमोना रेलवेयाव साख्रिनि सिमां नुदोंब्ला नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै बुंनांगोन। भारत रेलवे बिफाना फिन खेबसेबाव गिदिर पस्ट एबा थिसनथाइनि थाखाय साखाफारा जादों। बे खेबाव रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड थामहिनबा RRBआ ग्रुप D नि लेभेल 1 नि 30,000सो मासिफोरनि थाखाय एडभार्टिजमेन्ट होनो बिथांखि लादों। हादोरनि गुबुन गुबुन रेलवे जनफोरनिफ्राय लांदां मासिनि खारिथि बुथुमनाय जादों जाहाथे थिसनथाइ हाबाफारिया थाबैनो फोसावजायो। बे बोसोरनि सेप्तेम्बर एबा अक्ट'बराव रेलवेयाव गोदान थिसननायखौ फोसावनाय जागोन होननानै साननाय जादों। फोसावथायनि उनाव अनलाइन एप्लाइ एबा अनलाइन आरज गाबहरनाया दिसेम्बर 2022 नि सिगां जागायनो हागौ। जाय लाइमोनफ्रा थाखो 10 उथ्रिसारदों एबा ITI डिग्री गोनां, डिप्ल'मा गोनां, बिसोरनि थाखाय बियो भारतारि रेलवेयाव गावनि जिउ राहा बानायनो थाखाय मोनसे मोजां खाबु जानो हागौ। दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय 25 लाख आरो आदर्श विद्यालय आफादनिफ्राय 10,99,631 रां अनसुंथाइ होनायनि थाखाय मोन्नैबो फसंथानखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। तामुलपुर जिल्लायाव STFनि गोख्रों सिग्रोमनायजों मैदेरनि हाथाइ सुरां सिखारिनिफ्राय हमनो हादों। तामुलपुर जिल्लायाव STF एबा स्पेशल टास्क फर्सनि गोख्रों सिग्रोमनायजों सुरां सिखारिफोरनिफ्राय मैदेरनि हाथाइ बोखांनो हादों। आयेन बेरेखायै मैदेरनि हाथाइ फालांगि खालामग्रा सानै सुरां सिखारिखौबो हमनाय जायो। हमजानाय सानै सुबुंखौ बाङालिपारनि 24 बोसोर बैसोनि गौतम बसुमतारी आरो 3 नं दङारगाव गामिनि 23 बोसोर बैसोनि सुदेम बसुमतारी होनना सिनायथिदों। मोनसे स्रोदै सुलुंनिफ्राय मिथिनानै स्पेशल टास्क फर्स आरो तामुलपुर पुलिस बिफाननि मददजों मैदेरनि हाथाइ फालांगि खालामग्रा बिसोर सानै सुबुंफोरखौ हमनाय जायो। मोन्नै मैदेरनि गोलाव हाथाइया खमैबो 4 किल'ग्रामसो जागोन होननानै मिथिनाय जादों। बिसोर सानै सुबुंखौ हमनानै पुलिस थानायाव लाबोनायनि उनाव तामुलपुर हाग्रा बिफाननो गथायनाय जायो आरो आयेन बादियै बिसोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बिफाना मिथिहोदों। बावखुंग्रि बियाबनि MLA रुपम चन्द्र राय बिथाङा बियाबनि गोब्राब बेराम जानाय सुबुंनि न'आव थांनानै खौरां लानायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होयो। बिथाङा गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि रांनि चेकखौ गथायो। लोगोसे बिथाङा गावनि फारसेनिफ्रायबो राङारि मदद होयो। बियाबनि दक्षिण सौतारानि गोब्राब बेरामाव गोग्लैनाय बिनय बर्मननि फिसाज्ला कनिन्द्र बर्मननि न'आव थांनानै खौरां लानायजों लोगोसे गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनि चेकखौ गथायो। MLA बिथाङा मयनागुरिनि सम्पक कुमार दे आरो सुजित सरकारनोबो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनि अनसुंथाइनि चेकखौ गथायो। बेबायदिनो बावैसो सान सिगां जापानिज एनकेफेलाइटिस बेरामाव गोग्लैनाय एबा थैनाय बरागारि BCDCनि सिंनि सिमलागुरि गामिनि मनरन्जन मुसाहारिनि फिसाज्ला अरुण मुसाहारिनि दुखुथिया न'खराव थांनानैबो खौरां लानायजों लोगोसे राङारि मदद होदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।